हेलो लोगोफोर दिनैनि बे हाथाय बख'जानाय भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। काव्या रानिया स्कुलाव थांदों बेखौ माने लांफाया लोगोआव जों सानैजोंनो थांना फैनोसै माने बोरै हाथाया बोरै हाथाय बख'जानो थांनो नागिरदों काव्या बिमाया माने हाथाया मा होनो हागोमायाव गोदान हाथाय रज'नो नागिरदों माने हेरखं बेरनो नागिरदों ओमफ्राय माने बुदों आरो बिराद खावलाया बुगानानै माने थानो सुखुवा जानो सुखुवा बिदि जागासिनो दाख्लै मुसलपुराव थांदोंमोन सरकारि मेडिकेलाव ओमफ्राय बेयाव ओरैनो मुलिल' लिरना हरदों दायो बाघमारायाव थांना नायनोसै Iya, so. Coba na. Sini belum. Sini apa kena loमजानाय साजानाय. हाथाय साफा खालामजानानै फैबाय नै जायखिजाया हाथाय साफा खालामजानानै फैबाय माने एक्चुअली आंसो साफा खालामजाना फैबाय हाथायखौ ओमफ्राय जोंना बुरैया माने हाथाय हागोमा सानाय जा माने गोदानै फेरखं बेरनाय बेखौ बख'जानो थांदोंमोन माने दिनै जायासै ओरैनो माने बेखौ नायनानै एक्सरे खालामनानै ओमफ्राय मुलि लिरना हरदों माने मुलि जानानै सानब्रै सानबासोनि उनावसो माने बख'गोन होनना बुंदों डाक्टरा बेनि जायगायाव आंसो माने गावनि हाथायखौ पुरा माने सिंसा नै साफा खालामना फैबाय माने लाइफआव फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि माने हाथाय वास खालामजादों दायो एज होनोब्ला आंनि बैसोआ दायो जाहैबाय 35 बोसोर बैसो माने आधा बैसोआवसो माने आं हाथायखौ साफा खालामबाय जायखिजाया डाक्टरा बुंदों आरो माने बेनि आगोलावनो हायोबा खालामनांगौमोन होननानै नाथाय सानबायसो थायो खालामगोन साफा खालामगोन होनना खिन्थु समफोरानो जाया जायखिजाया दिनै खालामजाबाय मा बुंबावनो ओरैबायदि सायोना हाथायफोरा माने नै बेफोरखौ ओरै बोदला बोदलि सिंसा माने एरहरो माने बिराद साखायो जिउखौनो गलांहां मोनलायो माने ओमफ्राय आंनिया फार्स्ट टाइम नालाय बिराद गोबाव लादों माने घन्टासेसो लादों ओमफ्राय बाहेराव आरो सानै साथामसो पेसेन्ट दंबावोमोन बिसोर माने जोंनि थाखाय नेनो बालायदों खोना जायखिजाया दायो एसे मोजां नांदों आरो साफा मोनदों माने बुख्रा जाजोबदोंमोन माने हाथाया एकदमबारे अमा बेदर जानाया ना अमा बेदरल' नङा उन्दै समनिफ्राय लानानै दिनैसिम माने जा बेसाद आं माने जाबोगासिनोमोन बेखौ आं दिनै माने अरायनि थाखाय गैया खालामबाय साफा खालामबाय किन्तु जा मोनसे फिलिं जादोंमोन सानाय बै समाव साफा खालामफुनाय समाव बेखौ आं मा रावजों फोरमायबावनो बिदिब्ला दिनै भिडिअआ बेखिनियानोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय